गामिनि बर'रक हाइकेबा गामिनि लिडार हिनै चंजने रक निन बाबुनो फायदेने फेगा फाइनाय फेगा गामिनि बर'रक तो फाइनाय फेगा जतनी को पारा रहो हाइनो जतन 100 200 खांलायै जखन जिबि हस्पिटाल थांलाय बर'रक हाइनो पारान बर'बो सुबाय रहो लायका जे तंसा गुरातै ए ओमाइतको बोसोराव उनाव बैनि बयस अमर बोसोराव ओंखारनानै निन बाबुनि 56 हाइरंनाय दा 56 रंनाय तको नोंनि थांनाय बर'बा हमने अमो थांनो बया सिजागो नायता करो साइमालियाना बर'ल सिटी सिनिखो बर'क हाइनि को ताबो सिनि ब्रखा सिनिका आबो जखन तखन थिना ताइक्सेन बरेका सिनिया पानंनि थांमान ओमाइता जागान सोतै जानो खिउ दं ना जागान सोतै जागान खिउ ओमाइता